Hello friends, खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन गासैखौबो जोंना फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरनायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलाय होनाय गासैनिसिमबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेल गोदान फैसनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दे लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर गुड निउज मोजां खौरां सफैदों मुख्यमन्त्रि महिला अट'मेटिक स्किम सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि थाखाय दे लोगोफोर दा जायफोराहाय महिला अट'मेटिक स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर आङो दाख्लैबावैसो भिडिअ लाबोनानै खिन्थाखादोंमोन दा फाइनालि नोंथांमोना 10,000 रांखौहाय नोंथांमोना मोनथारसिगोन दै लोगोफोर जोंहा नै अफिसियेलि दा बावैसो बे नटिसआहाय ओंखारना फैदों चिफ मिनिस्टाराहाय बेखौहाय एनाउन्समेन्ट खालामना होबाय दै लोगोफोर दा बेवहाय 30 लाख महिलाफोराहाय मोननो हागोन दै लोगोफोर टटेल बाजेटआहाय 3,000 कौटि बाजेट खालामदों लोगोफोर दा नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ दा माला मोनगोन आरो बबे डिस्ट्रिक्टनिया मोनगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम अब्लानो बुजिगोन लोगोफोर स्किप खालामाजासे जायफ्रा गेजेर खन्द'आव स्किप खालामनानै भिडिअखौ नायगोन बिथांमोना बुजिनाय नङा दै लोगोफोर बेवहाय थारिखखौ होखादों दै लोगोफोर नै मैया दाख्लिनि भिडिअआवहाय अफिसियेल नटिसफ्रावहाय मिडियाफ्रावहाय ओंखारदोंमोन दै लोगोफोर 8 डिस्ट्रिक्ट थाखौल' सोगोन होननानै 8था डिस्ट्रिक्टखौल' दा बेवहाय बारायना होबावबाय दै लोगोफोर नै 15था डिस्ट्रिक्टखौ सोसिगोन जाहैबाय 15था डिस्ट्रिक्टखौहाय सोग्रोसिगोन माने 20टा 30टा समस्ति वाइस बिथाङा सोगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामखादोंमोन सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय दा 15टा डिस्ट्रिक्टखौ सोग्रोसिगोन जाहैबाय दा मालानिफ्राय सोगोन जाहैबाय नै आगष्ट 22 तारिखनिफ्राय फैबाय थानाय साननै सानथाम बारा गोबाव सम गैखाला बेनिफ्राय सेप्तेम्बर 28 तारिखसिम सोगोन जाहैबाय आगष्ट 22 तारिखनिफ्राय जागायजेननानै सेप्तेम्बरनि 28 तारिखसिम बिथाङा बे खामानिखौ मावलांबाय थागोन दै लोगोफोर बे महिला अट'मेटिक स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ 10,000खौहाय नोंथांमोना मोनसिगोन नोंथांमोना बेखौ मोननो थांगासिनो दङ दानिया बबे डिस्ट्रिक्टनिया मोनगोन नोंथांमोना नैबे सार्टखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर नै बे सार्टआवहाय होखादों नै बेवहाय नायबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिया मोनगोन ओमफ्राय LAC वाइस नोंथांमोना नायनो हागोन आरो सोर सोर आलासिफोर बेवहाय फैगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर दा बेवहाय दं फार्स्टआवहायनो नलबारि डिस्ट्रिक्टनियाहाय 22 तारिखआव मोनगोन दे लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै बेखौ लाखिबानो जाबाय लोगोफोर जागिरदनिखौ नायदो नै लोगोफोर जागिरदनियाहाय 23 आगस्टआव मोनगोन जाहैबाय मार्गरिटानियाहाय 24 आगस्टआव मोनगोन जाहैबाय बेवहाय LAC वाइस होदों दे लोगोफोर ओमफ्राय दुब्रि LAC वाइसनाहाय 25 आगस्टआव मोनगोन ओमफ्राय बेवहाय जोंहा दंबावो दे लोगोफोर नै फाथरखान्दी बिथांमोननिहाय 1 सेप्तेम्बराव मोनगोन जाहैबाय हजाय LACनियाहाय 2 सेप्तेम्बराव मोनगोन जाहैबाय बेनिफ्राय जुलुकबारि बे जुलुकबारिनियाहाय 3 सेप्तेम्बराव मोनगोन जाहैबाय दै लोगोफोर 3 सेप्तेम्बराव मोननै दं जाहैबाय नै लाहारी घाटबो दं दै लोगोफोर बेनिफ्राय बेवहाय सोर सोर आलासिफोर फैगोन जाहैबाय नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर नै नलबारि जागिरद मार्गेरिटा बेवहाय जोंहा आसामनिसिम बिथाङा फैगोन जाहैबाय बेनिफ्राय जोंहा धुबरी डिस्ट्रिक्टआवहाय बेवहाय माबाया फैगोन जाहैबाय रनजित कुमार दास आसामनि मिनिस्टार फैगोन जाहैबाय बेनिफ्राय जोंहा नैबे फाथरखान्दी हजाय जालुकबारियावहाय आसामनिसिम बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन बेनिफ्राय जालुकबारि बेनिफ्राय लाहारी घाटआवहाय 3 सेप्तेम्बरावहाय कौशिक राय मिनिस्टार अफ आसामनि फैगोन जाहैबाय दा नैबेयाव नायबोदो नै दिकेसुलि डिस्ट्रिक्टनियाबो मोनगोन जाहैबाय 4 सेप्तेम्बरावहाय दे लोगोफोर बेनिफ्राय बेवहाय जोंहा आसामनिसिम बिथां फैगोन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय ओमफ्राय मानकासार LACनाहाय 6 सेप्तेम्बराव मोनगोन जाहैबाय श्री केशव महन फैगोन जाहैबाय आसामनि मिनिस्टार गौरीपुरावहाय 16 सेप्तेम्बराव मोनगोन जाहैबाय रनजित कुमार दास फैगोन मिनिस्टार अफ आसामनि बेनिफ्राय जोंहा बिश्वनाथ नै बिश्वनाथनिखौ जोंहा 1 एप्रिलाव सोदोंमोन दै लोगोफोर आरो नैबेयावहाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनियाहाय LACनियाहाय हाबफाबावबाय दै लोगोफोर नैबेखौ नायबानो जाबाय 25 तारिख सेप्तेम्बराव सोगोन नै बिश्वनाथनिखौ ओमफ्राय जनाइनिखौहाय 26 तारिख सेप्तेम्बराव सोगोन ओमफ्राय तिनिसुकियानिखौहाय 27 सेप्तेम्बराव सोगोन बेनिफ्राय
रंखांनिखौहाय रंखां एलिसनिखौहाय 28 सेप्टेम्बराव सोगोन दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जायो सारखौहाय ओमफ्राय बेवहाय सोर फैगोन जाहैबाय आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय सिएमआहाय फैगोन जाहैबाय दा बेवहाय जोंहा बिश्वनाथ समस्ति LAC वाइसनिया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनियाहाय बेवहाय हाबफाबावबाय दै लोगोफोर सिगाङावनो सोखांखाबायमोन फार्स्ट लिस्टआवनो सोदोंमोन बिश्वनाथनिखौहाय सनितपुर बिश्वनाथनिखौहाय दा नै आरो बेवहाय हाबफाबावबाय दा जोंनि बिटिआर LAC डिस्ट्रिक्टनियाहाय बेवहाय गैया दै लोगोफोर हाबफायाखै दा लासैनो बिथाङा बे खामानिखौ फारि फारि मावलांनो हासिगौ लोगोफोर मानो होनब्ला बिथाङा बुंखादोंमोन मिडियानि गेजेरजोंहाय 20टा 30टा समस्ति वाइस बिथाङा LAC वाइस बिथाङा लिस्ट खालामनानै सोना होगोन होननानै दा बेवहाय नै 15टा लिस्ट खालामग्रोबाय दै लोगोफोर 15टा डिस्ट्रिक्टखौहाय बिथाङा सोग्रोसिगोन जाहैबाय 22 तारिखनिफ्राय 28 सेप्तेम्बरनि गेजेरावहाय दा बे लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां महिलाफोरनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा 10,000 रांखौहाय नोंथांमोना मोनथारसिगोन मोननो थांगासिनो दङ दा बेवहाय सार होखादों बे होनाय डिस्ट्रिक्टफोराव बिथाङा सोग्रोसिगोन जाहैबाय बिथांमोननो होग्रोसिगोन आरो लासैनो बिथाङा बे खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बेवहाय एनाउन्समेन्ट खालामनानै मिडियानि गेजेरजोंहाय फोसावना होदों दै लोगोफोर नोंथांमोना दा बे भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो लोगोफोर आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेल गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार